फरायबाय लोगोफोर दायो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनता सनापुर होननाय गामियावहाय गंसे न'खरावहाय जाथाय जानानैहाय थांबाय। बेनो जाहैबाय आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय जनता सनापुर होननाय गामि। बे गामियावहाय गंसे न'खरा बेबायदि रायजो जानानै दंमोन आरो बिसोरहा साथाम साब्रै फिसाफोरबो दङमोन। आरो बे न'खरनि बिगोमानि मुङा जाहैबाय गावराव नार्जारी, ओमफ्राय हिन्जावनि मुङा जाहैबाय हायथि नार्जारी। दायो गावनि अनजालु फिसाय जि गावराव नार्जारीया गावनि अनजालि बिसि 45 इयार्सनि बुरैखौहाय बुथारनानैहाय फबनानैहाय दोनखोमादों होननानैहाय ससियेल मिडियायावहाय मोन्थिनाय जादों। दायो मानि थाखाय बुथारखो हिन्जावखौहाय मोन्थिनो मोनलिया, ना लोंदोंमोन ना फेग्रा मुवाफोर बाहायदोंमोन, बेफोरखौ बाहायनानैहाय खिबाजोंनो सिथारखो, बेखौ दायो तदन्त खालामब्लासो मोन्थिसिगोन आरोखि। दायो आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय माखासे पुलिस बिफाननि मावथिफोरा दायो लोगोफोर आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बे बिफाननि मानसिफ्रा दायो तदन्त खालामगासिनो दङ। दायो बेखौ मा खालामनांगौ, दायो पुलिस बिफाननि मानसिफ्रासो बे बुथारग्रा मानसिखौ मिथिसिगौ आरोखि। दायो लोगोफोर थुदो अब्ला नैबे भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय हामबायसै, थेंक इउ। आरो उनाव फैफिनबावगोन।